खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। हादोराव फिन आरोबाव बिरखंनि जाब्रबथाय। नंगौ, जों बयबो मिथिगौदि साननैसो सिगां अहमदाबादाव बेबायदि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायनि जाउनावनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानानै थांबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो दिनैबो केदारनाथ धामनिफ्राय गुप्ताकाशीसिम थांबाय थानाय आरियान एभिएशननि गंसे हेलिकप्टारा गौरीकुंडनि हाग्रामायाव जाब्रबथाय जाना गोग्लैदों। बिरखंआ पाइलटजों लोगोसे सा 7 दावबायारिफोर दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हेलिकप्टारा केदारनाथ धामनिफ्राय दावबायारिफोरखौ लानानै गुप्ताकाशीआव फैफिनगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि आरियान कम्पानिनि गंसे हेलिकप्टारा दिनै फुंनि 5:19 रिंगासोआव केदारनाथ हेलिपेडनिफ्राय गुप्ताकाशीसिम बिरलांदोंमोन। नाथाय लामायाव गाज्रि बोथोरनि जाहोनाव हेलिकप्टारा गुबुन जायगायाव हरखाबै बाग्लायनो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव हेलिकप्टारा खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जाथायाव पाइलटजों लोगोसे सा 7 सुबुंफोर दंमोन, जायनि सिनायथिखौ राजबीर पाइलट होननानै सिनायथि मोनदों। लोगोसे दावबायारिफोरनि मुङा फारियै विक्रम रावत, विनोद, सृष्टि सिंह, राजकुमार, श्रद्धा आरो 10 बोसोर बैसोनि हिन्जावसा राशि। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जाया जाब्रबथाय जायगासिम ओंखारलांदोंमोन आरो उत्तराखंडनि एडीजी आयेन आरो सामलायथि डक्टर बी मुरुगेसनआ जाथायनि सोमोन्दै फोरमायथिदों दि गौरीकुंडआव जाब्रबथाय जानाय हेलिकप्टारनि नागिरनाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो दं होनना फोरमायथिदों बिथां बी मुरुगेसनआ। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। हादोराव फिन आरोबाव बिरखंनि जाब्रबथाय। नंगौ, जों बयबो मिथिगौदि साननैसो सिगां अहमदाबादाव बेबायदि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायनि जाउनावनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानानै थांबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो दिनैबो केदारनाथ धामनिफ्राय गुप्ताकाशीसिम थांबाय थानाय आरियान एभिएशननि गंसे हेलिकप्टारा गौरीकुंडनि हाग्रामायाव जाब्रबथाय जाना गोग्लैदों। बिरखंआ पाइलटजों लोगोसे सा 7 दावबायारिफोर दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हेलिकप्टारा केदारनाथ धामनिफ्राय दावबायारिफोरखौ लानानै गुप्ताकाशीआव फैफिनगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि आरियान कम्पानिनि गंसे हेलिकप्टारा दिनै फुंनि 5:19 रिंगासोआव केदारनाथ हेलिपेडनिफ्राय गुप्ताकाशीसिम बिरलांदोंमोन। नाथाय लामायाव गाज्रि बोथोरनि जाहोनाव हेलिकप्टारा गुबुन जायगायाव हरखाबै बाग्लायनो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव हेलिकप्टारा खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जाथायाव पाइलटजों लोगोसे सा 7 सुबुंफोर दंमोन, जायनि सिनायथिखौ राजबीर पाइलट होननानै सिनायथि मोनदों। लोगोसे दावबायारिफोरनि मुङा फारियै विक्रम रावत, विनोद, सृष्टि सिंह, राजकुमार, श्रद्धा आरो 10 बोसोर बैसोनि हिन्जावसा राशि। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जाया जाब्रबथाय जायगासिम ओंखारलांदोंमोन आरो उत्तराखंडनि एडीजी आयेन आरो सामलायथि डक्टर बी मुरुगेसनआ जाथायनि सोमोन्दै फोरमायथिदों दि गौरीकुंडआव जाब्रबथाय जानाय हेलिकप्टारनि नागिरनाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो दं होनना फोरमायथिदों बिथां बी मुरुगेसनआ। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। हादोराव फिन आरोबाव बिरखंनि जाब्रबथाय। नंगौ, जों बयबो मिथिगौदि साननैसो सिगां अहमदाबादाव बेबायदि गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायनि जाउनावनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानानै थांबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो दिनैबो केदारनाथ धामनिफ्राय गुप्ताकाशीसिम थांबाय थानाय आरियान एभिएशननि गंसे हेलिकप्टारा गौरीकुंडनि हाग्रामायाव जाब्रबथाय जाना गोग्लैदों। बिरखंआ पाइलटजों लोगोसे सा 7 दावबायारिफोर दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हेलिकप्टारा केदारनाथ धामनिफ्राय दावबायारिफोरखौ लानानै गुप्ताकाशीआव फैफिनगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि आरियान कम्पानिनि गंसे हेलिकप्टारा दिनै फुंनि 5:19 रिंगासोआव केदारनाथ हेलिपेडनिफ्राय गुप्ताकाशीसिम बिरलांदोंमोन। नाथाय लामायाव गाज्रि बोथोरनि जाहोनाव हेलिकप्टारा गुबुन जायगायाव हरखाबै बाग्लायनो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव हेलिकप्टारा खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जाथायाव पाइलटजों लोगोसे सा 7 सुबुंफोर दंमोन, जायनि सिनायथिखौ राजबीर पाइलट होननानै सिनायथि मोनदों। लोगोसे दावबायारिफोरनि मुङा फारियै विक्रम रावत, विनोद, सृष्टि सिंह, राजकुमार, श्रद्धा आरो 10 बोसोर बैसोनि हिन्जावसा राशि। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जाया जाब्रबथाय जायगासिम ओंखारलांदोंमोन आरो उत्तराखंडनि एडीजी आयेन आरो सामलायथि डक्टर बी मुरुगेसनआ जाथायनि सोमोन्दै फोरमायथिदों दि गौरीकुंडआव जाब्रबथाय जानाय हेलिकप्टारनि नागिरनाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो दं होनना फोरमायथिदों बिथां बी मुरुगेसनआ।